लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन कीबोर्ड क्लास एबा कीबोर्ड दामनाय। नोंथांमोना आं दाख्लै खिन्थादोंमोन मेजर कड, दिनै माइनर कड। मेजरनिफ्राय माइनर कडाव माबायदि लगे लगे सोलाय नोंथांमोना आं दिनै बेफोरनि बागै खिन्थागोन, फारि फारि खिन्थालांगोन। आं लिरनानै लाजोबनानै मोजाङै खिन्थागोन नोंथांमोना, जाहाथे नोंथांमोना खनसेयावनो बुजियो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांदो। लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेल गोदान एबा दिनैसो नायजेनदों आंनि भिडिअखौ, अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, लोगोसेनो घन्टा बाटन दं, घन्टा बाटनखौ थुना हो, जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनाय नोंथांनाव गिबिसिन सौहैयो। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै, नोंथांमोना फारि फारि नायलांदो। अब्ला लोगोफोर आं दा नै कीबोर्डखौ अन खालामना लानोसै सुइचआव थुनानै। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नायदो, नैबे गोजा लाइटआ जोंबाय। अब्ला दा कीबोर्डआ अन जाबाय। अब्ला नै लोगोफोर, अब्ला दा कीबोर्डआ अन जाबाय लोगोफोर, नै नायदो। अब्ला नोंथांमोना आं दिनै फोरोंगोन लोगोफोर। अब्ला दिनैना माइनर, दाख्लैना मेजरमोन, दिनैना माइनर कड। माइनर कডखौ आं नोंथांमोना दिनै फोरोंजोबगोन, ए बि सि डि इ एफ जि गासिखौबो फोरोंजोबगोन माइनर कड। अब्ला माइनर कडखौ माबायदि दामो, लगे लगे नै मेजरनिफ्राय माइनराव सोलायगोन, लगे लगे नोंथांमोना नायना ला, लगे लगे माइनराव सोलायगोन आं। अब्ला नोंथांमोना मेजरनिफ्राय लगे लगे माइनराव माबायदि सोलायो, अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो। आं लिरना लानोसै, गासिखौबो लिरना लाना नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगोन। अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो। अब्ला नै लोगोफोर आं दा नैफोरबायदि लिरना लाजोबबाय। अब्ला नै लोगोफोर आं दा बेफोरबायदि लिरना लाजोबबाय, नै दा बेफोरबायदि लिरना लाजोबबाय, बियो माइनर। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना आं गासिखौबो लिरना लाजोबनाय, नै एनिफ्राय जिसिम गासिखौबो कডखौ आं लिरना लाजोबदों, बियो माइनर। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना आं फारि फारि दामना खिन्थानोसै माबायदि दामगोन। लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय लिरनायावनो, अब्ला माबायदि दामगोन, मेजरा माबायदिमोन नोंथांमोना नायदो। मेजरनिफ्राय माइनराव आं सोलायना खिन्थागोन लगे लगे। अब्ला नोंथांमोना बुजिसिनबावगोन, आं नोंथांमोननो फारि फारि दामना खिन्थासिगोन। आं लिरना लाबाय। अब्ला नै लोगोफोर आं दा दामनोसै। बेयो जाबाय माइनर लोगोफोर, दाख्लैना मेजरमोन। नोंथांमोना उल्थां फाल्थां साननो हागौ, दाख्लैना मेजर, दिनैना माइनर। माइनर लोगोफोर। अब्ला नै लोगोफोर, नै गिबियावनो दं दाख्लैनिया ए, दाख्लैनिखौ आं खिन्थाग्रोनो, ए मेजरमोन। मेजराव नै ए कডखौ माबायदि हमोमोन, मेजर कडाव ओरै दा ओरै हमोमोन। बे मेजर कड हमदोंमोन आं दाख्लै, बे मेजर कड, ए मेजर कड बियो। अब्ला दिनै माइनर दामनो थाखाय, अब्ला नोंथांमोना नै लोगो लोगो नै बियो नैबे सार्टआव दंमोन, सार्टखौ लाबोदो सिआव। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायदो, नै आं माबायदि हमदों, ए सि इ। अब्ला नै नायदो, नै ए सि इ लगे लगे जाखाबाय। अब्ला नै बेखौल' सोलायबाय आं, नै नैबेनिखौ बे सोलायबानो लगे लगे मा जाखो, बियो माइनर जाबाय, मेजरनिफ्राय माइनराव सोलायबाय। अब्ला थिग बेफोरबायदिनो लोगोफोर नै आं बेखौ बारस'लांग्रोन, नै सिआवबो नै लोगोफोर नोंथांमोना नायना ला, नैबे सि, नै अब्ला नै बियो दाख्लैनिया सि मेजर, बे सि मेजर कडमोन। अब्ला नै बेखौ माइनराव लांनो थाखाय लगे लगे नैबे नै गेजेरनि आसिखौ नैबे गोजौ सार्टआव, नैबे इ सार्टआव लांनाय लोगो लोगोनो बियो माइनर जाबाय। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांनो, नै लोगोफोर बे आसि, नैबे आसि, नैबे आसि मा 1 आसिजों 5 आसिजों सोलाया लोगोफोर, नैबे गेजेरनि आसियाल' सोलायबाय थागोन। नैबे नै गेजेरनि आसिया सोलायबाय थागोन लोगोफोर, नायनाय। अब्ला नै नैबे गोजौआव दंबा बेथ' माइनर जाबाय। लगे लगे नोंथांमोना मेजराव दामनो थाखायबा नैबे मेजर, नैबे गेजेरनि आसिखौ नैबे गाहायाव लांदो, नैबे गाहायाव लांबानो अब्लानो लोगोफोर बियो मेजर जाबाय। अब्ला नै नोंथांमोना नै मेजराव दंबा, नैबे मेजराव दंबा, माइनराव लांनो थाखायबा नैबे गेजेरनि आसिखौ, नैबे गेजेरनि आसिखौ नैबेयाव दंमोन नालाय सार्टआव लांदो, नैबेयाव, नै लेफ्ट साइडनि नैबे सार्टआव लांबानो जाबाय, नैबे इ सार्टआव। अब्लानो बेयो लगे लगे जाबाय माइनर, सि माइनर। अब्ला नोंथांमोना बुजिबाय माबायदि। अब्ला नै आं दा फारि फारि खिन्थालांसै, नोंथांमोना जास्ट बुजिसिनबावनायनि। नैबे गेजेरनि आसिया नैबे नै गोसोमाव दंबा गुफुराव जागोन, गुफुराव दंबा नैबे गुफुराव दंबा सार्टआव जुदि गुफुराव दंबा मेजराव दामनो थाखाय गोसोमाव लांनांगोन। ओमफ्राय सार्टआव जुदि नैबे सार्टआव दंबा नैबेयाव लांबोदो। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायलांदो। बेयो जाबाय ए माइनर, दाख्लै मेजर दामनो थाखाय नोंथांमोना नै गोजौआव लांदो नैबे। अब्ला नै नोंथांमोना फारि फारि नायलांदो। अब्ला नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थालांसै, फारि फारि नोंथांमोना बुजिखागोन डाइरेक्ट। मानो होनबा आं नोंथांमोना सिम्पल रावजोंनो खिन्थागोन, जास्ट नोंथांमोना खनसेयावनो बुजिखानाय बायदि। अब्ला नोंथांमोना नै नायदो, दा नै लोगोफोर ए नैबेयाव नाय लिरनायाव ए सि इ, अब्ला मा जाखो बियो
माइनर जाबाय नोंथांमोना लगे लगे बेयावनो जुदि मेजर दामनो सानदोंबा अब्ला नैबे नै गेजेरनि आसिखौ गोजौ थिखांदो अब्लानो बियो मेजर जाबाय माइनरनिफ्राय मेजराव सोलायबाय अब्लानो जुदि बियो मेजराव दंमोनबा नोंथांमोना लगे लगे माइनर दामनो थाखायबा जेबो सोलायनाय लोगोफोर नैबे गेजेरनि आसिखौल' नैबे जुदि सार्डआव दंबा नैबेयाव लाबोदो सिआव अब्ला नै माइनराव दंखायोमोनबा नैबेयाव दंमोनबा नैबे माइनर जाबायबा अब्ला नोंथांमोना सि मेजर दामनो थाखायबा नैबे गेजेरनि आसिखौ नैबे सार्डआव लांदो अब्ला बियो लगे लगे मेजरनिफ्राय माइनराव सोलायबाय अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय नैबे बियो ए माइनर जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिबाय अब्ला बी बै माइनर दामनो थाखाय नै बेफोरबायदि जागोन नाय बी डी एफ सार्ड बी डी एफ सार्ड बी डी एफ सार्ड बियो जाबाय माइनर अब्ला मेजरा माबायदिमोन नै बी नैबे गेजेरनि आसिया नैबे गेजेरनि आसिया सार्डआवमोन नैबे डी सार्डआवमोन ओरै जागौमोन नैफोरबायदिमोन लोगोफोर नै बेफोरबायदिमोन अब्ला बियो मेजरमोन अब्ला माइनर दामनो थाखाय नैबे नै गोसोमाव दंमोन नालाय नैखौ लगे लगे नैयाव सोलायदो नोंथांमोना एसे हेब्रे साननो हागौ नोंथांमोना आं दाख्लैनिफ्रायनो नोंथांमोना जास्ट खनसेयावनो बख'ना दामनो हायो बेनि थाखाय आं मेजरखौबो एसे फोरोंदेरबावदों नोंथांमोना खिन्थादों जास्ट नोंथांमोना खनसेयावनो बुजियो नै बियो दा माइनर जाबाय अब्ला बियो लोगोफोर बी माइनर थांबाय अब्ला सी माइनर दामनो थाखाय नै लोगोफोर नोंथांमोना नै ओरै नै सी नै लोगोफोर लिरनायाव सी डी सार्ड जी अब्ला नै बियो मा जाखो सी माइनर जाबाय बियो लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नाय सी माइनर अब्ला नोंथांमोना माइनरनिफ्राय मेजराव सोलायनो थाखाय नै गेजेरनि आसियाव सोलाय गेजेरनि आसिया नै सार्डआव दंबा लगे लगे बेखौ बोख्लाय गुफुराव अब्लानो नै बियो मा जाखो सी मेजर जाबाय माइनरनिफ्राय मेजर अबा माइनरनिफ्राय जुदि मेजर दामनो होनोबा लगे लगे नैबे गेजेरनि आसिखौ गोसोमाव लां लेफ्ट साइडजोंसो लोगोफोर राइट साइडजों नङा लेफ्ट साइडजों नैबे बे मेजरमोन माइनर दामनो थाखाय नै राइट साइडनि नैबे लेफ्ट साइडनि नैबे सार्डआव लांबानो जाबाय गोसोमाव अब्लानो बियो मा जाखो माइनर जाबाय अब्ला सी माइनरखौ बेफोरबायदि दामसिगोन नै लोगोफोर सी माइनरा ओरै डी एफ सार्ड सी सी डी सार्ड जी अब्लानो बियो माइनर जाबाय मेजराव दामनो थाखाय ओरैबाय मेजरनिफ्राय माइनराव ओरैबायदि सोलायसिगोन नै गेजेरनियाव सोलाय लोगोफोर गेजेरा जुदि नैबे गेजेरनिया लोगोफोर नैबे गोसोमाव दंबा गुफुराव लां गुफुराव दंबा गोसोमाव लां अब्लानो नोंथांमोना फारि फारि सोलायलांनो हागोन अब्ला डी माइनर दामनो थाखाय नै लोगोफोर नोंथांमोना नायनोला अब्ला नै डी एफ ए अब्ला मा जाखो बियो माइनर जाबाय मेजराव माबायदिमोन मेजराव अब्लाथ' नोंथांमोना बुजिखाबाय मेजरावबा माबायदि गेजेरनिया सोलाय होनदोंमोन आं गेजेरनियाल' सोलायदो अब्ला बियो मा दंमोन नैबे गुफुराव दं अब्ला बेयाव सार्डआव लांदो नैबेयाव सी सार्ड नैबे एफ सार्डआव अब्लानो बियो मा जाखो अब्लानो बियो डी मेजर कड जाबाय अब्ला माइनरावबा नैबे गाहायाव बोख्लायदो अब्लानो डी माइनर कड जाबाय बियो डी माइनर कड अब्ला ई माइनर कड दामनो थाखाय अब्ला नोंथांमोना नायदो नै ई जी बी अब्ला लगे लगेनो ओरै जासिगोन ई बी जी अब्लानो बियो मा जाखो ई माइनर कड मेजर कड दामनो थाखाय नोंथांमोना नै लगे लगे नैखौ नैबे ओरै दंमोन नैबे गुफुराव गेजेरनि आसिया गुफुराव दंमोन लगे लगे सार्डआव लांदो जी सार्डआव अब्लानो बियो मा जाखो मेजराव थांबाय बे मेजर अब्ला माइनर दामनो थाखाय बा नैखौ गाहायाव बोख्लायदोल' नैबे गाहायाव बोख्लायबाय अब्लानो बियो माइनर जाबाय अब्ला मा जाखो बियो ई माइनर कड जाबाय बियो अब्ला नैबे एफ माइनर कड दामनो थाखायबा नोंथांमोना नायदो नै एफ मा जी सार्ड ओमफ्राय नै लोगोफोर नाय सी अब्ला नै बेफोरबायदि नै अब्लानो बियो मा जाखो एफ माइनर कड मेजर बा ओरैबायदि लाय नैबे सार्डआव दं नालाय बेखौ गाहायाव बोख्लायदो नैयाव जाया लोगोफोर नैजों थाङा नैबे गेजेरनि आसिया नैबेयाव थाङा लोगोफोर नैबेजोंसो फैगोन बियो अब्ला नै बे मेजरमोन अब्ला माइनर दामनो थाखाय एफ माइनर दामनो थाखाय लगे लगे सोलायदो मेजरनिफ्राय बे मेजर अब्ला नैबेखौ थिखांना होदो लेफ्ट साइडनि नैबे गोसोमाव एबा जी सार्डआव अब्लानो बियो एफ माइनर कड जाबाय नै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय एफ माइनर कड
अब्ला बिनि उनाव दङ एफ जी जी माइनर कर्ड दामनो थाखाय नोंथांमोना नाय जी नैबे जी ओमफ्राय मा एफ एफ नङा ए शार्ट नै बेथ' ए शार्टआव ओरलांदो ओमफ्राय डी अब्लानो मा जाखो बियो जी माइनर कर्ड जाबाय बियो। अब्ला नोंथांमोना मेजर कर्ड दामनो थाखायबा बियो नैबे गेजेरनिया नैबेयाव शार्टआव दं अब्ला बेखौ बोख्लायदो नैबेयाव नैबेयाव बोख्लायबानो अब्लानो बियो जाबाय मेजर कर्ड जी मेजर कर्ड जाबाय बियो। अब्ला माइनर दामनो थाखाय नोंथांमोना बेखौ थिखांना होबानो नैबेयाव थिखांना होबानो नैबे ए शार्टआव थिखांना होबानो अब्ला नैबे गोसोमाव थिखांना होबानो लोगो लोगो बियो माइनर जी माइनर कर्ड जाबाय लोगोफोर नैबे गेजेरनियासोल' सोलायो नैबेयाव दंबा नैबेयाव दंबा नैबे गोजौआव थांगोन अब्ला गोजौआवबा मा जागोन बियो जी माइनर कर्ड अब्ला गाहायावबा मा जागोन बियो मेजर कर्ड। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नै 1 आरो 5आ सोलाया नैबे गेजेरनियाल' सोलायो नैबे 1 2 3आल' सोलायो लोगोफोर नैबे 3आल' गेजेरनियाल' सोलायबाय थागोन ओरै दंबा बेफोरबायदि नै सिया ओरैमोन मेजरा ओरैमोन माइनर दामनो थाखायबा नैबे गेजेरनियासो ओरै लांलायबाय अब्ला नै ओमफ्राय नैबे ओरैमोन बे माइनर जाबाय मेजराव दामनो थाखायबा ओरै लांबाय डी मेजर कर्ड जाबाय माइनर दामबा ओरै लांदोंमोन अब्ला नै बेफोरबायदि जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय नैबे गेजेरनियासोल' सोलायो लोगोफोर नै नैबे गेजेरनि आसिखौल' थिखांना होबाय था नैबे शार्टआव दंबा नैबेयाव लाबो गोसोमाव अब्ला नैबे लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय नैबे गुफुराव दंबा गोसोमाव लां गोसोमाव दंबा गुफुराव लां अब्ला नोंथांमोना बुजिबाय नै लोगोफोर नैबे माइनर कर्डनि बियो माइनर कर्डखौ माबायदि हमो नोंथांमोना नै बेफोरबायदि लिरना खिथादों अब्ला जायफोरानोखि दामग्रा अब्ला नोंथांमोना स्क्रिनशट मारना लाबानो जाबाय नोंथांमोना बुजिनायनि लोगोसे नोंथांमोना बेखौ नायै दामनो हागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों बुजिबाय माबायदि माइनर कर्ड दामो नोंथांमोना फारि फारि लासै खिन्थाखादों जाहाथे नोंथांमोना खनसेयावनो बुजियो। अब्ला नोंथांमोना बुजिबाय माबायदि मेजरनिफ्राय माइनराव दामो आरो माइनरनिफ्राय माबायदि मेजर दामो इजि लोगोफोर नैबे गेजेरनि आसिखौल' सोलायबानो जाबाय जेखौबो सोलायना लोगोफोर नैबे 3 नाम्बार आसिखौल' सोलायबानो जाबाय अब्लानानो नोंथांमोना मेजरनिफ्राय माइनराव दामनो हागोन माइनरनिफ्राय मेजराव दामनो हागोन बेफोरबायदि मेजर माइनर बेफोरबायदि लोगोफोर नाय अब्ला नै बेयावबो बिदिनो मेजर माइनर अब्ला नै बुजिखाबाय नोंथांमोना नैबे गेजेरनि आसिखौ सोलायबाय थाबानो अब्लानो नोंथांमोना मेजरनिफ्राय माइनराव दामनो हागोन माइनरनिफ्रायबो मेजराव दामनो हागोन। अब्ला नोंथांमोना आं खिन्थाबाय माबायदि दामो मेजरनिफ्राय माइनराव माबायदि सोलायो माइनरनिफ्राय मेजराव माबायदि सोलायो सिम्पोल लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायै दामनो हागोन। अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आं दिनै लेफ्टनिखौल' नैबे आगसि आखाइनि कर्ड हमनायखौल' खिन्थादों आगदा आखाइनि रिलेसन दामलांनाया ओरै रिलेसन दामलांनाय बेखौ आं खिन्थायाखै। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आं रिलेसन दामनायखौ खिन्थागोन फारि फारियैनो दिनैनि नैबे भिडिअआवनो सोफादेरनायबा आगदा आखाइनि रिलेसनखौ सोफादेरनायबा गोलावथार जागौमोन भिडिअआ आधा घन्टासो जालांगौमोन अब्ला आं सोफादेराखै भिडिअ खान्दा जानायनि अब्ला नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आं नैबे आगदा आखाइनि रिलेसनखौ खिन्थागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नायदो आगदा आखाइनि रिलेसना माबायदि गासिबो दंजोबो लोगोफोर नै एयावबो रिलेसन दं गासैयावबो दाख्लैनि मेजर बायदिनो लोगोफोर दाख्लैनि मेजराव थानाय रिलेसना माइनरावबो दं बेलेग बेलेग जागोन लोगोफोर बेलेग बेलेग जाबाय नालाय नैफोरबो नैबे कर्डआव हमनाया बेलेग बेलेग जाबाय नालाय रिलेसनाबो बेलेग बेलेग जासिगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि जायफोरानोखि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनैसो नायजेनदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाबा साबस्क्राइब खालामना ला लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनावबो गिबिसिन सौहैयो लोगोसे नोंथाङा नुयो लोगोसेनो बुजिनाबो लानो हायो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आं नेक्स्ट भिडिअ बेखौनो खिन्थागोन रिलेसन आगदा आखाइनि रिलेसनखौ नोंथांमोना खिन्थाखाबाय आं अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।